जों बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय हानि थाखायनो जों गोबां जुदि थैबोबाय दुखु खस्थ' मोनबाय बेखौ नायोब्ला दिनैनि दानि थासारिनि जितु सरकार सलायनाय प्रमद बर' बिथाङा गावबो मोनथिगौ हानि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबाय आरो गोबां बोसोर दावहा नांबोबाय आरो एनडिएफबि आबो बे हा हुखौ लानानै गावनि बे ट्राइबेल लेन्डखौ लानानै 6 सिडुलखौ लानानै बासायनांगौनि थाखाय जोंबो बेखिनिखौनो जों नांबोदों जोंनि बर'फ्रा संसार जादों बा ट्राइबेलनि मानसिया संसार जादों बे जायगायावहाय जोंनि मानसिया थानो मोननांगौ अधिकार मोननांगौ जाहाथे बै जायगानि सुबुंफ्रा गुबुन जायगायाव थांनांगौ जायोबा न'खर संसार गोदान थाहैनांगौबा बिराद खस्थ' जायो बै जे जायगायाव ट्राइबेल मानसिया थांनानै थादों जुग जुग गैयाब्लाबो बे जायगायाव आबै आबौमोना जुग जुग दिनै बावनो हारा गारलांबाय बे हारा गारलांनाय जायगाखौ जाहाथे जोङो गुबुन हारिनो जों होआ जिहेतु पर्बजरानि दाख्लै जोंनि बे क'क्राझार जिल्ला पर्बजरानि सिङावहाय बे मोनसे आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारा मा होनो आदानि कम्पानिनो एपिडिसिएल मोनसे मा होनो पावार प्रजेक्ट दिनै बेखौ मावनो थाखाय दिनै 3400 बिगा हाखौ दिनै कम्पानिनो होनो ओंखारदों एक्चुअलि बे जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक आं बेखौ कन्डेम खालामो इउनिट अफ फराम एक्स एनडिएफबि जानानै एपिबिनि जानानै जों बेखौनो सिरियासलि जों खावलायगोन बे जोंनि जे ट्राइबेल लेन्ड हाया बा 6 सिडुल हायावहाय आसाम गभर्नमेन्टआबो बेवहाय मालिक नङा बुंनो थाङोबा नैबे जोंनि बिटिआर सरकार दा जाय सरकार सलायदों बिथांमोनानो दिनै हानि बिगोमा जिहेतु हाखौहाय जों बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय हानि थाखायनो जों गोबां जुदि थैबोबाय दुखु खस्थ' मोनबाय बेखौ नायोब्ला दिनैनि दानि थासारिनि जितु सरकार सलायनाय प्रमद बर' बिथाङा गावबो मोनथिगौ हानि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबाय आरो गोबां बोसोर दावहा नांबोबाय आरो एनडिएफबि आबो बे हा हुखौ लानानै गावनि बे ट्राइबेल लेन्डखौ लानानै 6 सिडुलखौ लानानै बासायनांगौनि थाखाय जोंबो बेखिनिखौनो जों नांबोदों बेनिखायनो जितु पर्बजरायाव जे फाग्लिजरा ओनसोल पार्ट 2 1 पार्ट 3 जितु हा दाख्लैनिफ्राय जितु प्रसासनजों नारा नाथा जादों बेखौहाय जोङो पुरा कन्डेम होयो आरो बेखिनिखौ जोङो बै ओनसोलनि रायजो राजानि जानानै जों दिनैहाय आपिल खालामदों जाहाथे प्रमद बर' बिथाङा बा